जतन हामबाय जे फाइ तिनि मानदा फाइनाय वापे बिसिंगो नरने सात जोंजाबांखा खा जोंजाबांखा वापे फेमनजरा नग्रगो गोबांमा सामुं तंना हाइफानो बखानारुबि आं सानानि मुसुमगानि गोबांमा कक तिनि साबिया हाइफानो आंनानो साना मुसुमबो 14 लाख से प्रसारक बांगो 14 लाख चीनी भारत हावक काइबुसु राज्य तंगरक साजिमान 29 टाका पूर्णांग राज्य ताई 8टा हकाय केंद्र शासित राज्य 37 बाय 14 लाख नो 37 बागोइनादि जों बायथांनि राज्य तंगया भविष्य तंगाखाय बागजागय थांगांगाखाय 30,000 गोबांमा जे शहर दंमोन थासिं सावजानि साखा बेंगालुरु थांगौ हायद्राबादाव थांगौ साख्रि खुंनानै थांगौ आहायग्लाय जों थांलायबायनाय बायथांनि हाव जों सातकजानाय टाइपआव जों जुदि प्रब्लेम मानि आगाखाय बायथांनि साव हावनो जों हा सायग्रागनाय आबनि बागै आं सावो अ जरा फाइया सारिनो जों बायथांनि बागै एडीसी ताई एडीसी फादर तिब्रासार जे तमनि 14 लाख बरग्र ग्रेटर तिब्रालैंड बुआग्रानि यापि सामा बाय जों माननानै नांनाय अबसे चिनि इमान अबचिनि वान सुपानि हाइखेसे जों कमर रंगिंनाय कमर खाका भागले कमरनाय आं थेक सामानि 37 टा राज्यो बागजागय थांनाय थांका आरो तंनाय चानाय गायजागनाय बजागनाय आरो तंनाय बायथांनि हावताय किभिले फेब्लाक बायथांनि कक पक थांनाय बायथांनि तंगं पकनाय बायथांनि चाबं पकनाय ताबो हायद्राबाद रगो चिनि बरो थांगो तंगैखा गुवाहाटीयाव तंगैखा जों बुनि तंगं सोरनान गोरों सोलोंनाय आफायख्लायै सालसा त्रिपुरा हारिजों गोबां जायगायाव बचकतला कबर माहाय कबराव थांनाय अ कबरिया सानि जों जतनो थानसा ख्लायै बुआग्रानि यापि सेमावो जों थानसा ख्लाय सामुं तांनाय जों ग्रेटर तिब्रालैंड माननान नांनाय थानसा ख्लाय तंखाय जों माननाय आसो सावायनो आनि तांनि ताबथां सामुं नरनो सामानि बिसिंति आनि हामजाकमा आनि